जोलुर बादायलायनायखौ बेखेवगोन आरो थामजिथि अल इंडिया गोल्ड कप बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। खोब गाजा गोमजायै बेखौ उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गाजा गोमजायै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांनायाव बे गोल्ड कपखौ जागायजेननाय जादों आरो बेहायनो दिनै बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। गोबां बेबायदि अल इंडिया लेभेलनि फुटबल टीमफोरा बाहाय बाहागो लादों। आसा खालामो बे कम्पिटिशना बे गोल्ड कपआ मोजाङै मोजां जाफुंसारगोन आरो आङो रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे नैबे गेलेनायखौ जाहाथे रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै नायफैयो। खोब मोजां मोनसे बियो अल इंडिया लेभेलनि जोलुर बादायलायनाय। बेहाय अल इंडिया लेभेलनि फुटबल प्लेयारफोरा गेलेगोन। आसामनि गोबां गिदिर गिदिर टीमफोरा बाहाय बाहागो लादों। गतिके आं आसा खालामदों जे जोंनि ओनसोलावबो जे मोजां मोजां टीमफोरा बाहागो लादों। बाहाय गोबां जोङो सोलोंनो मोनगोन आरो जोंनि गोरों गोरों गेलेगिरिफोरा नेशनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव गेलेनो मोननायनि खाबुखौ मोनगोन आरो जोंबो बिटिआरनिफ्राय बड'लेण्ड एफसि मोनसे जों जिहेतु मोनसे फुटबल टीम बानायदों। बेबायदि गेलेनायनिफ्राय मोजां मोजां प्लेयारफोरखौ जोङो बासिनानै बड'लेण्ड एफसिआव जोङो लानो थाखाय बेबायदि माखासे प्लेयार जों नागिरबाय थादों। गतिके आसा खालामो मोजां मोजां प्लेयार आरो नैबे अल इंडिया लेभेलनि 30थि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांनायाव फुटबल टुर्नामेन्ट होनाय बेयो मोजाङै जाफुंसारगोन आं बेखौ मिजिंथियो। नैबे खेलानि थाखाय रांखावथिनि थाखाय बिटिआर सरकारा दासिम बिनि मुङाव 3 लाख थाखाखौ फिक्स खालामनाय जादों आरो उननि समफोराव बे रांखौ जोङो बारायनायनि मोनसे सिन्था सरसा आरो सावरायनायनि गोनांथि दङ। जों बेखौ मिजिंथियो खारन मोनसे खेला होनोब्ला गोबां थाखा फैसानि प्रयोजन जायो। बे 3 लाखजोंल' बे खेलाखौ फाथिनो हाया। बेखायनो उननि समाव बिनि थाखाय सावरायनायनि गेजेरजों बेखौ राहा लानायनि मोनसे बेबस्था लानाय जागोन।